Oh di mana? नांगौ बिरहां लासिगोन भाई से कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी मोजां नामा थाब फैदो अबाव दंथाय जोङो फरायसुलिफोर रानगोन दिनैनि भिडिअखौ मर्निं लानाय जाबाय आरोना गाइस नै भिउखौ नायदों माबायदि नुदों दा जाबाय टाइमा 7:06 आरोना 7:06 जाबाय आरोना दा टाइमा ओमफ्राय दा गाइस दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जाना थांगासिनो दं आरोना मानो होनोबा दिनै कलेजनिफ्राय पिकनिक जानो थांगोन आरोना गाइस भिडिअखौ नायलांबाय थायोबा नुगोन आरोना गाइस हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि मनजय ब्लग इउटुब चेनेलाव खनसे बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं मोखांबो सुवाखैमोन आरोना मुसि माने मोखां सुवालासिनो भिडिअ लानाय जाबाय आरोना गाइस दिनैनि भिडिअखौ मानो होनोबा मोसौ लाबोनायावनो भिडिअखौ लाबाय आरोना गाइस मर्निं दैयानो उसिलायबाय दा उसिना मायदि गलांखोनो A few moments later फाइनालि गाइस दा ओंखारबोबाय आरोना पिकनिक जानो थाखाय दा दसे थांनानै देखायनोसै आरोना गाइस पार्टि जाग्राफ्रा नै नाय सिगाङाव नै गाइस नै ओमफ्राय जोंना नैयाव नै सुबाय दं बेदर सुबाय दं जाग्राफ्रा अमा जाग्रा नालाय अमा आरो हाग्राबारियाव मा खालामफैदो नोंहा पार्टि जानो फैनाया बनसो नागिरनांदो नै पिकनिक जानो फैनाया डेन्जारसो गाजासो जागोन पिकनिक जानो फैनाया बिदि बन नागिरलायनांगौबा सिख्लाफोर थानानै सेंग्राफोरासो नै बेदरखौबो जाथ'नो मोनबावलायानोलै नै फरायना सोरजिला लांनो हाबावनाय जेब्रा सोरफोर आंनो पास हरथ'दो जोंनि बड'लेण्ड सेन्ट्रेल कलेजनिनो मानगोनां सरगे बसुमतारिनि बिसि मेडाम आरो बेयावनो लोगो लानो हाबावनाय जोंनि बड'लेण्ड सेन्ट्रेल कलेज माबोरै जादों बेदरा मिन्थिया बैग्रिसेयावसो थाहैबायलै नै मेमा बोसोराव आं सानो गासैबो जादोंना आसोल जादों बिराद गोथाव जादों मनरे माबायदि जानो गोथाव ना नबराज माबायदि वाह di mana नांगौ बिरहां भाई से कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी मोजां नामा थाब फैदो अबाव दंथाय जोङो जादल ना फरायसुलिफोर रानगोन बांद्राय माने सिगां खामानि मावदों बान्था नांगोन जा सोरजिला मेमनो दे जेबो नङा गोजोन्थों
Boleh, mari. Norosor. Biar.